जायनि थाखाय आन्दलनखौ जों बयबो रायलायलायजोबनानै 2003 मायथाइयावनो दोनथ'दों तेलेंगानाया जेला जायो होमब्ला बयबो बिदों बिपिएफआबो बिदों बिपिएफआ एबसुखौ लेंदोंमोन राजखान्थि हान्जाजों बिसोर थायानो ओंखायनो जों दोनथ'फैयाखै जोंहा गभर्नमेन्टजों ट्राइपार्टाइट टक जादों गावसाबो जादों जोंहा गभर्नमेन्टजों बिनि उनाव आलादा रायजो बड'लेण्डखौ दानायनि थाखाय जिके पिल्लाइ कमिटि मोनसे सरकारखौ बुंनानै जों दाफुंनो हादों आरो जिके पिल्लाइआ आलादा रायजो दाफुंनायनि खामानिखौ मावनानै गभर्नमेन्टनो साबमिट खालामब्लानो बे आलादा रायजोनि समस्या समाधान जागोन बियो दिनैबो दं डकुमेन्ट आरो बेखौ जों मावनायखाय एबसु आरो इउजि ब्रह्ममोना जालायबाय बेखौ नाङा बे कमिटिजों जानायखौ जोंनो नाङा थाल्ला रायजोखौ बिसोरनो रिपर्ट होनांगौनो होमबासो लागोन ओंखायनो मावहोआ दे होमबालाय थाथ' नोंसोर माव 5 बोसोर जाबाय 2014 निफ्राय दासिम बेबायदि पिल्लाइ कमिटियाथ' बाद दोन रायजोआथ' बाद दोन जेबो मोनसे बिसोर खालामनो हायासै आन्दलन खालामनानैबो 5 बोसोराव दा 5 बोसोराव जेबो खालामनो हायिया बे आन्दलनखौ दैदेनग्रा लिडारनि दाय ना हाग्रामा महिलानि दाय जाखो देलाय बुंलाय आन्दलन दैदेनग्रानिसो दाय नंगौना नङा नों जुदि आन्दलनखौ नेतृत्व होनो हाया नों जुदि गभर्नमेन्टखौ कनभिन्स खालामनो हाया नों जुदि मोनसे स्ट्रेटेजि लानानै मोनफुं होनो हाया बे नोंनिसो फ्लप लिडार जागोन ना जाया नों फ्लप लिडार हिसाबै बेवहाय मानो हाग्रामा महिलानि दाय जाखो बिपिएफआ मानो दाय जाखो दिनै एनडिपिआ रायगासिनो दं बुंगासिनो दं एनडिपिआ 10 बोसोर रायलायबाय सरकारजों आरो रायलायनानै जुदि नों मोनसेबो खामानिखौ आदाय खालामनो हायाबा बे दाया रायजोनि नामा बे दाया बिपिएफनि नामा बे जाबाय लिडारफोरनि दाय मानगोनां हाग्रामा महिलानि बिथाङाबो संग्रामिमोन आन्दलन खालामदोंमोन बिएलटिखौ दैदेनदोंमोन बिथाङाबो सरकारजों बिसोरबायदि रायलायदोंमोन बिएलटिआबो नाथाय 3 बोसोरावनो रायजोफोर बे रायलायनायखौ फोजोबनानै बे बिटिसिखौ लानानै फैदोंमोन बर' रावखौ सिडुलाव सोदोंमोन सिआइटिखौ लाबोदोंमोन जोंनि बेवहाय गोदान बाक्सा चिरां उदालगुरि मोनथाम जिल्ला बिथाङा दानानै होनो हादों बेफोरखौ दा मावफुंदों बिनि उनाव गभर्नमेन्ट जादों हाग्रामा दालां दैजिं फेस्टिभेलिटि जादों बे दलंखौबो बिथाङा मावफुंनानै साहानि मानसिफोरनि थाखाय बिसिबां मोनसे गोदान जिउ लाबोखो बे गासिबखौबो बिथाङा 3 बोसोर सावरायनायजों फोजोबनानै खालामदों बिथांनि कौशल बुद्धि खायदा बियो बेजों जादों आरो बिसोरो 10 बोसोराव गावस्रा लिडारफ्रा मोनसेबो खायदा बुद्धि बाहायनो रोङाखिसै खामानिया जाफुङाखिसै दा गावसिनि जायिया मालायनि दाय जाबाय मास्टारफ्रा आन्दलन खालामफायाबा दाय दखान होग्राया आन्दलन खालामफायाबा दाय एमएलए एमपिआ आन्दलन खालामफायाबा दाय बुजिबाय मानो आन्दलनखौ बयबो खालामफानांगौ जाखो गावसोर जि खालामनो खालामबानो जाबायना गावसोर मोनसे बिसास दं साननाय दं मावलांदों गावसोरनि गासैबो फेलें जानायनि दाया बोरैहाय राजखान्थि खालामग्रा मानसिफोरनि जानांगौ जाखो गतिके जोङो खुनु आन्दलननि थिखा लायाखै जोङो राजनितिक दल हिसाबै राजनैतिक भाबै बिटिसिनि आरो बर' रायजो राजानि बा गासैबो बिटिसि ओनसोलनि सुबुं समाजनि खामानि मावनायनि जों दायित्व लादों आरो बे हिसाबै आखरै आखर जों प्रत्येक बोसोराव जों बेबायदि जौगाखांनायनि खामानिफोरखौ मावबोगासिनो दं ओंखायनो बिटिसिआ दिनै डेभेलप जाबाय बबे खारनखौ लानानै बिपिएफखौ जेबो मावाखै होनदों इउजि ब्रह्मनि गोलाव सम दैदेनगिरि जानाय बिथाङा मोनसे बिदिन्थि होदो जे बिथाङा बर' समाजनि थाखाय मा मोनसे खामानि मावफुंखो मोजां बाथ्रा मोजां लेक्सार होनाय मोजां साननाय बे गिदिर बाथ्रा नङा मोजां सिन्ताखौ बयबो खालामनो हायो खिन्थु मोगथाङाव माबा मोनसे बुस्थु मावफुंनायासो गिदिर बाथ्रा दिनै बबेखौ मावदों प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादखौ नेतृत्व होनानै बिथाङा दिनै संग्राम खालामगासिनो दं खिन्थु बर' हारिनि थाखाय बिथाङा बबे मोनसे खामानिखौ दासिम मावनानै लाबोनो हाखो उनाव हायोना हाया आं बेखौ मिथिया जुदि मावनानै लाबोनो हायाबा नोंनि नेतृत्व होनायनि मा ओंथि दं बेबायदिखौ बर'आव थाखो बहुद नेताया नेतृत्व होबोदों थेवबाबो जों सोरबा सासे सानैनि नामखौ मानो रायखाङो बड'फानि नामखौ जों मानो रायखाङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रमद बर'आ राजनितिकनि फुथुला हिसाबै बाहायहोबाय दिनै इउपिपिएल जों थाफानानै एबसुखौ फुललि पलिटिक्स खालामहोबाय नाथाय जोंनि बड'फाया जेब्ला बेबायदि समाव रायजोआ नों नङाबा नेतृत्व होनो गैला एबसुनि आफादगिरि बिबानखौ नोंनो लानांगोन होननानै फाथिदोंमोन रौतायाव 1986 आव एबसुनि आफादगिरि बिबानखौ लाखांनायनि उनाव बिथाङा बे समाजनि दायित्वखौ लानानै आं मावनोसै आरो आं गैयाबानो जाला सानबायब्ला ओंखायनो दिनैनिफ्राय आंनि मावनांगौ हाबाया रायजोनिल'सै आंनि व्यक्तिगतनि गैला बियो गावनि सेल्फ इन्सपेक्टर साख्रिखौ नागारदोंमोन बिनि उनाव इउटिनि लेब इउबिनि लेब पिटिसिए मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दङमोन गासिबो एबसुखौ लानानै बाहायनो नागिरो नाथाय बड'फाया खुनु राजखान्थि हान्जाजों जों थाया आरो जोंहा एबसुनि आइडियलजिखौ लानानै जों आवगायलांगोन आरो बर'नि जि इसुफोर दं बेखौ लानानै जोङो आवगायलांगोन खिन्थु जों पिटिसिए इउटिनि लेब इउबिनि लेब बिसोर जों मालाबाबो थाया जों दुलाराय बर' फरायसा आफादा खुनु राजखान्थि हान्जानि सायाव थायोब्ला मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन मोनसेजों थाब्ला मोनसेया दाय जागोन ओंखायनो जों रावजोंबो थाया मोनथामबो हान्जाखौ सापर्ट
सापर्ट खालामाखैमोन आरो गावनि मोनसे दृष्टिभंगिजों नोजोरजों बियो बर' रायजोखौ लानानै आवगायदोंमोन आरो जोबनायाव बयबो बर' हारिया खौसे जादोंमोन जायनि थाखाय जों बिथांखौ बड'फा होननानै बिमुं होदों आरो बिनि गेजेरजों दिनैनि बे अबस्थायाव जों सफैदों थिग बिब्दिनो दानि इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला एबसुनि आफादगिरिमोन बिथांजों आंबो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दङमोन बिथाङा आफादगिरि जानाय समावबो बे सिचुवेसनमोन सानसुमा बिपिपि प्रेमसिं बिपिपि आरो एनडिबिनि पिडिएफ मोनथाम राजखान्थि हान्जा जोंहा दंमोन बे समाव बयबो एबसुखौ लुगैयोमोन नाथाय उरखाव गोरा ब्रह्म बिथाङा इउजि ब्रह्म बिथाङा बे समाव जों खुनु राजखान्थि हान्जाजों जों थांनो हाया समर्थन खालामनो हाया जों खुनु राजखान्थि हान्जाखौ जों गाव एबसुआ गावनि आदर्श मथेनि जों थांगोन हारसिङै गतिके जोंखौ रावबो गाज्रि दामोन आरो सोरबा जातिनि थाखाय मावनो सानदोंबा राजखान्थिखौ गारनानै जों फै बिदि आवगायदोंमोन आरो बेजों इउजि ब्रह्म बिथाङाबो गासै बर' मानसिखौ खौसे खालामनो हादोंमोन नाथाय दिनैहाय प्रमद बर' आरो रोंगोरा बिथांमोननि समा जेब्ला फैबाय बिथांमोनहा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो इउजि ब्रह्मखौ सुंथानो थाखाय राजखान्थियारि भाबै बाहायबोगासिनो दं दिनैबो बाहायबाय थादों इउजि ब्रह्मआ जि हान्जायाव थायो बेयावनो थाफायो आगोलाव बिपिपिएफमोन बेवहायसो थाफालायबाय बिनि उनाव माबा पिसिडिआर जाबाय बेयावसो थाफालायबाय बिनि उनाव बिपिपिएफखौ गारनानै इउपिपिएल बानायबाय बेयावबो बिसोरो बेजों थाफालायबाय खालि इउजि ब्रह्मजों राजखान्थि हान्जायाव बिसोरो एबसुखौ लाफानानै खामानि मावगासिनो गतिके प्रमद बर'आ मालाबाबो एबसुनि आइडिय'लजिखौ लानानै एबसुखौ एबसु हिसाबै जातिनि गोथार हिसाबै बेखौ लाखिलांनायनि थाखाय बे सिन्था खालामाखै राजनैतिक बायदि बेबहार खालामनानै गावसिनि राजखान्थि शक्तिखौ गोरा खालामनानै एबसुनिफ्राय जेब्ला रिटायार जायो बेवहाय थांनानै खामानि मावहैनायसो बेहा प्लेन बिनि बादै बियो एबसु संगठननि प्रति बेहा जेबो साननाय गैया आरो बिनि फोरमाना बेनो दिनै प्रमद बर'मोनहा जुदि इउपिपिएल नङालासिनो बिथांमोना जुदि जोंखौ आगोलाव जेरै एमएलए फाथिदोंमोन इन्डिपेन्डेन्ट एबसु बिपिएससि सापर्टेड दिनैबो जुदि एबसु सापर्टेड जयेन्ट एक्सन कमिटि सापर्टेड एनडिपि सापर्टेड बिदि जुदि केन्डिडेट जानायमोनब्ला हयथ' बिपिएफ खामग्रा इउपिपिएल खामग्रा रायजो राजायाबो ज' एबसु एनडिपि आरो जयेन्ट एक्सन कमिटिजों बाहागो लाफैगौमोन आरो बर'आ खौसे जागौमोन खिन्थु बेखौ खालामालासिनो बिसोरो राजखान्थि हान्जायावसो हाबफानानै बे राजखान्थि हान्जाजों खामानि मावबाय एक फलिया जाबाय जेला एक फलिया जायो नों रायजोखौ खौसे खालामनो होनबाय थाबा जायो नामा बिपिएफखौबो मोजां मोनग्रा मानसि दं मानो मोजां मोना बिपिएफखौलाय जाय सिआइटि जानायनि थाखाय जोंनि बर' गथ' गथायफ्रा बेवहाय बिटेक फरायनो मोनदों बिनि थाखाय हाग्रामाखौ गाज्रि मोनगोन नामा जाय इउनिभार्सिटि जानायनि थाखाय गुवाहाटी डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव एडमिसन मोनामोन जोंनि गथ' गथाया दिनै बेयाव 80% सिट 80% सिटआ बिटिसि ओनसोलनि कलेजफोरनि थाखाय रिजार्भ जानायनि उनाव बिजनि कलेजफोराव जानाय डिग्री मोननाय गथ'फ्रा जोंहा बेयाव एमए एमएससि फरायनो मोनदों बिनि थाखाय गाज्रि मोनगोन नामा मानसिफ्रा मोजां मोननाय थागोन ना थाया बे मोजां मोननाय मानसिया इउपिपिएल इउजि ब्रह्म जायहा समाज जिबनाव मोनसेबो रिजाल्ट लाबोनो हायाखै बेजों थाफाहैगोन नामा थाफाया दा मेन खारनफ्रा जाहैबाय बेफोर ओंखायनो रायजोफोर बेफोर गासैबो बाथ्राखौनो जोङो सिन्था खालामनांगोन आरो ओंखायनो बिसोरनि जानला मोनला बुंलायनायजों जों गोजावनो नाङा बेफोर टटेलि राजनैतिक मोनसे सार्थजों बिथांमोना खामानि मावनाय आलादा रायजोआ बिसोर नङा जों मावनानै दोननाया बांसिन आवगायनानै दं आरो बे इलेक्सन जोबनायनि उनाव बिथांमोना माबायदि खामानि मावो नायब्लानो जाबाय बिसोरनाबो खुनु सेपारेट स्टेट नङा सेपारेट स्टेटसिम बिसोर आन्दोलनखौ लाङा माबा मोनसे सुक्ति खालामनानै जास्ट गावसोरखौ जाहिर खालामनाय बर'नि थाखाय माबा मोनसे खालामदों खिन्थु आलादा रायजो बड'लेण्ड बेसिम बिसोरो संग्राम खालामनाय मानसि नङा बिसोरनि टारगेटआ बे इलेक्सनल' खारन उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो अलरेडि जेरावबो लेक्साराव बुंदों जे बिथाङा बेनिफ्राय देरहालांखांबा 1 बोसोर 2 बोसोरनि गेजेराव जिखुनु प्रकारेबाबो सुक्ति खालामहोगोन होनबाय थादों सुक्तिया बर' रायजो जाया सुक्तिया बुजा फरासो जायो कमप्रमाइससो जायो होमब्ला आलादा रायजो नागिरनो थांनो नागिरदों नामा इउजि ब्रह्मआ नङा इउजि ब्रह्मआ एमपि जानो थांनो नागिरदों आरो एमपि जाखांब्ला बिथाङा बे आन्दोलनखौ फोजोबनानै गावनि राजखान्थि हान्जायाव रायजो राजाखौ लाफानानै राजखान्थि भाबै खामानि मावलांनो नागिरदों 2020 सनाव जागोन जोंनि काउन्सिलनि इलेक्सननि थाखाय बिथांमोना तालिम होगासिनो दं रिहार्सल होगासिनो दं बाखि जेबो गैया गतिके एखे आरो खोथा बाथ्राया बेनो बिसोरल' मोनजायो नामा बिसोरनो जाजोब्बाय गावसोरल' जाबाय थारमाने मा जोंबो जानांसिगौ जोंबो मोननांसिगौ नङा होमबा गतिके बिसोरबो एकदम खाबसे जानानै दं बिटिसिखौ नायहरनानै बोरैहाय गावसोरबो जानो हायो खालि मालाय न' लुबा माबा मोनसे साननाय मालाय बिल्डिं लुबा माबा मोनसे साननाय गारि लुबा माबा मोनसे साननाय मालायनि सम्पति बारायनाय जानायखौ हिसाब लाबाय थायो नामा मानसिया मालाय खामानि मावदों नालाय थिखा मावदों नालाय बेफार मावदों नालाय फैसा मोनदों नालाय न' लुगोन गारि बायगोन बेलाय आरो माथो आरो नोंहा
जेबो गैया गावनो आहाथ' जेबो गैया आहाथ' जेबो गैया रायजोफोर आरो नों हालेवाबो खेथिबो मावा दखानबो होआ नों साख्रिबो मावा नों थिखाबो मावा हा नोंनाव बोरै फैसा फैनांगौ जाखो बालाय नों उरखाव गोराव बिदानाव बोरै फैनांगौ जाखो आसलथे ओंखाम रसा नांबावनांगौसो बियो जेरैबायदि थायो सानफ्रामबो मिथिं गायबाय थायो इनकाम गरसेबो गैया आरो बेखौ नायोब्लाथ' रसासो नांबावनांगौ नङा होमबा रायजोफोर थाव खरसा बेसेबां थांनांगौ सानफ्रामबो गिदिंनायाव बुजिना बुजियाखै बे हिसाबखौ जुदि जों लायो रसासो नांबावनांगौ होमब्ला रसा नाङासो सोलिबाय थादोंमोन मा बबेनि बेलाय फैसायालाय नङा होमबा फैसायाथ' गाज्रिसो जागोन बिदिब्ला बिसिनाबो जुदि इनकामानो जेबो गैयाब्ला बिसिनि फैसायाबो सोरबाया गावनि थैखौ दै खालामनानै थिखा मावनाय दखान होनाय मा होनाय बिसिनिफ्राय दाबि दंखि खालामनानै कालेक्सन खालामनायसो रायजोफोर बिसोर खामायनाय फैसा नङा बिसोर खामायनाय फैसा नङा मालायनि थै गोलोमदैनि फैसा दादागिरि खालामनानै 1 लाख हरनांगोन 1 लाख मानियाले 3% मानियाले नङा होमबा खालमार गंसे गारबाबो 3% नांगौ हाबा इथा ट्राकसे गारबानो 3% नांगौ सेन ग्रेभेलनि थाखाय ट्राक गंसे गारदावबानो 3% नांगौ नंगौना नङा रायजोफोर होमबा बे फैसाया बबेनिफ्राय मोनदों गारिया बबेनिफ्राय दावरायबाय थादों बिसोरलाय गतिके जियानो जि बुङाथों जोंहाबो बुंनांगौब्ला बिराद दं खिन्थु बेफोर बेखार खोथाफोरखौ रायलायना मा लाब जानो ओंखायनो बेफोरखौ सब बाद दोन गासै हारि माहारि जोंहा सापर्ट दंजोबो जोंहा माने माइनरिटिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामबाय मुस्लिमफ्राबो आदिबासिफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों गरखाफ्राबो जोंखौ सापर्ट खालामदों जोंखौ दिनै बेंगलिफ्रा फुललि सापर्ट खालामदों जोंहा दिनै असमिया गासिबो सापर्ट खालामदों बिजेपि दं एजिपि दं खुनु प्रब्लेमानो गैया सारिउफाले आरो इउजि ब्रह्मआ खालि बर'निल' भट मोनगोन आरो बे एआइडिएफखौ लानानै बे आसा खालामदों एआइडिएफ